दा बयबो जाहाथे खोन्थाहरनो दाबाव दा बेजों लोगोसे जाबावनांगौ बे आंनि बुंनाय खुलुमबाय लोगोफोर मोनसे दुखुनांथाव खौरां दा थांनाय मोनायावहाय नैबे चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बालागारि गामियाव मोनसे न'खरनिफ्राय हालिसे मोसौ हरावहाय गलिनिफ्राय खावनानै लांदों एबा बिथांमोननि बागाननिफ्राय दा रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बै थांनाय बोसोरफ्रावबो बेबायदिनो सिखावा मोसौखौ न'निफ्राय खावनानै लांदों दा बेबायदिनो थिग दिनैबो थांनाय मोनायाव नैबे बालागारि गामिनिफ्राय सासे न'खरनिफ्राय मोसौखौ बे गय बागाननिफ्राय खावनानै हालिसे मोसौखौ खावनानै लांदों जोबोद दुखुनांथाव जोंनि बर'नि थासारिया मा जाखो ना जाफ्लेबाय थानाय दिनै गोदान नङा दिनैहाय बेबायदिनो बे मोसौजों मावनानै जायोमोन बिथांमोना बे मोसौखौनो जुदि सिखावा खावनानै लांनानै होयोब्ला दा अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नाय आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो हाजासे जाहाथे बबेबा खना खनलायाव बिथांमोननि मोसौआ जुदि दङब्ला बिथांमोना मोनफिननो हानाय बायदि फै अब्ला जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि दा नैबे न'खरावनो आरोखि ना आङो दिन्थिलांगोन नाजागोन दा मोसौ मालिकफ्रा नैबेनो आङो मादै जाय बिथांमोननि मोसौ गोमादों आङो बिथांमोनाव मिथिनानै लागोन जे नोंसिनि मोसौआ माब्ला गोमाया आरो माबायदि रंमोन जोंनि मोसौआ एसे गोजा आं सिगाङावनो बे इउटुबारखौ आं हामबायग्रोबाय आरो आं मानि थाखाय लिंहरदों आङो बुंनायसै आंनि मोसौआ दिनै हरावहाय गोमादों बे मोसौजोंनो आङो मावना जायोमोन जेबो गैया जोंहा राहायानो जोङो बेजोंनो मावनानै न'खर खांदोंमोन आरो बै बोसोरावबो 2 बोसोरनि सिगां आंनि मोसौआ गोमाबाय बेखौ मोनाखिसै आरो नै एबाराव दिनै हरावहाय मानै गोमादों बेखौहाय आङो मोनजानो फिननो लुबैदों सोरबाफोर अननानैहाय अबावबाफोर नुसनबायदोंब्ला अननानै बेनि माबायावनो खोन्थाहरगोन होननानैहाय आं खावलायदों रायजो राजाफोरखौ दा मोसौआ मा रंमोन मोसौआ गोजा ओमफ्राय गोजारोम ओमफ्राय एसे माथियाहां रं आरो औ दा जों माजों मावनानै जाबावनाय बेखौनो आं नोगोद दुखु मोनदों बोरैबा मोनलायदों दा ओमफ्राय मोसौआ ओरैनो गं गोनां ना गं फैसार गैयिमोन गोनाङासो आङो साननि गं गोनांखा गं गोनांमोन ने औ समान माथिया गुसुं गुसुंलै बारा गोलाव नङा आदसा मोसौआ ओरैनो बेसेबांसो दामनि जागौमोन आदै 1 लाख बारामोनहाय मोनदां नोङा सिगांनो 80,000नि बायखादों अ सिगांनो 80,000नि बायदों ने बायखानाय ओमफ्राय दा देरबाय नै बोसोरनै बोसोरथाम जाबायमोन आदसा दा जोङो बयबो खोनाबाय माने मोसौआ 1 लाखनिबो बारा बेबायदि डिमान्डनि मोसौमोन दा बे मोसौजोंनो हालेवनानै मावनानै जायोमोन माजों औ बायफिनबावनांगौ दा जों माजों बायफिनगोन माजों बायफिना जादों बिथांमोना ओरैबायदि माने बेजोंनो मावनानै जायो दा बयबो बेबायदिनो गुबुन बोसोरफ्रावबो बेबायदि जोंनि बर'नि गेजेराव मावनानै जानाय मोसौफोरखौ बेबायदि खावनानै होदों जोङो नुबोबाय थादों बे थासारिया माब्रै जानो मोनखो आरो मानो बर'जों बर'निखौ मानो खावखो दा जोङो बेखौसो सिन्था खालामनांगौ गोनां आरोखि ना दा रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै हो ना मादैनि मेगनाव नाय ओरैबायदि दुखु नांदों माने थांनाय बोसोरनैनि सिगांबो बिथांमोननि मोसौखौ हालिसे खावनानै लांदों होननानै आङो खोन्थादों दा थिग बेबायदिनो दिनै मोनायावबो माने आरोबाव हालिसे मोसौखौहाय 1 लाखनिबो बारा डिमान्डनि मोसौखौहाय खावनानै लांबाय दा माजों मावनानै जानो जुदि बेबायदि खावनानै होयोब्ला स' रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायहरनो सोरबाफोर जुदि नुफ्लांबायदोंब्ला बेनोबो दानहोगोन आं दा एसे मोनफिनला न'खरनि मानसिया बुंदों जाहैबाय माने जाय खोन्थाहरग्रा सुबुं बिथांनोहाय ओरैनो खुगा गोजा खालामनाय नङा एबा आखाइ गोजा खालामनाय नङा बिथांनो मोनसे दान होगोन आरोखि दा बयबो जाहाथे खोन्थाहरनो दाबाव दा आं बेजों माजों लोगोसे मावना जाबावनांगौ
बे आंनि बुंनायानो जाबाय आंनि बोराया जेबो मिथिरोङा जाम्बासो। दा मोसौ खानाय जायगाखौहाय दिन्थिहैनो हागोन नामा मादै? हागोन। अब्ला जोङो मोसौ खाग्रा जायगाखौ नायनि बेबायदि बबे जायगायावहाय खादोंमोन मोसौखौहाय जोङो नायनानै लानि आरोखि ना। थ' ओरैबायदि माने दुखुनांथाव माने जोंनि बर'नि गेजेराव बेबायदिनो थासारि जाबाय थादों। माब्लाबा सोरनिबा बागानाव मोसौ खावनाय, माब्लाबा सोरनिबा गिर्जायाव थाखा फैसा खावनाय, माब्लाबा सोरनिबा मन्दिराव बेबायदिनो देख्रुबनानै सना रुफा थाखा फैसा लांनाय। थारैनो मा जाखो बे जोंनि बिटिआरआव मा जाखो? साननो गोनां लोगोफोर, साननो गोनां। जोंनि बिटिआर हालामाव गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बेबायदिनो गले गले सिखाव खावनायखौ जोङो नुबाय थानो मोनदों। दा मोसौ खानाय जायगाखौहाय आङो नायनानै लागोन लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोना नायनानै ला। मबे बिफाङाव खादोंमोन? नै बाहाय खादोंमोन आस्सा नैबाव मासे खादोंमोन ने? औ नायदो नै। गावनि बागानाव खायला मैगं खाबावनाय आस्सा मैगं खानानै जाबावनाय बे जोंलाय जाहैबाय मादैमोननि बागान एसे एनै मोनग्रा गय बागान। दा बे गावनि बागानाव एसे एनै खायला हासार जाथों होना होननानै खादोंमोन खादोंमोन। दा बेबायदिनो बेनिफ्राय मोसौखौ लानानै थांदों। दा नैबेयाव बे गयाव मासे आरो नैबे गयाव मासे खादोंमोन जाहैबाय। नै नायनानै ला, नैबे मोसौ साहोनायनि थिम खिनायफ्राबो गोदान बावाखै। आन्दासाव जानांगौ ओरैनो नोंसिनि आइडिया बेसेबांसो हरावहाय गोमानाय बायदि मोनदों मादै? 12था बारनानै थांलांदों दै 12था 1था बायदियाव। बारनानै ने? जिखुनु जा हमनानै ला माने 1था 2थायावहाय मानसि थिग उन्दुफुनाय जोंनि टाइमाव। बोराया सिखांदोंमोन, आस्सा ओमफ्राय लोगो मोनाखै गैया थस सेरलाबायहरदोंमोननो, ओमफ्राय गैया जेबो नुवाखिसै, ओमफ्राय उन्दुफिनदों। ओरैनो खयथा बायदियावहाय टर्चखौ सेरनामोन आदैया? खयथा बायदियावहाय सिखारामोन? होनदों? माबा 11था बायदियावसो सिखारनामोनदां। 11था 11था बायदियाव बायदियाव ने? बोराया थस सेरलाबायहरदोंमोन। उन्दुलांफिनना औ सिरि मोनाखिसै। मोनाखै। खेबसेल' खोनादों सिङाव सिंनिखौ। बिदिल' खोनादों ने? ओमफ्राय आन्दासखौला थेक्का संदों दे खेबनै। आस्सा खोनायाखिसै जाहैबाय जोङो उन्दुफिनबाय। खोनायाखिसै जाहैबाय। अब्ला आदैया 11था बायदियाव सिखारदोंमोन। बे समावहाय दंबायदिमोन नामा मोसौआ? नाहरसनथारासै, नाहरनाखिसै जाहैबाय। ओरैल' थसे एवदोंनो आस्सा मोसौनि थाखाय नाहरनाखै। ओमफ्राय मासे गाय जे खारदों होनदोंमोन, बेखौ बबे जायगायाव खादोंमोन? गायानो ओरैहाय खादोंमोन बाबु। नै बैजों ने? औ बेखौनो खादों। ओमफ्राय बे गायखौहाय लाङाखिसै, औ हालुवा मानैखौ लानानै हालुमानैखौ थांबाय। लांबाय। औ आस्सा लोगोफोर, दुखुनांथाव बेबायदिनो माने माब्रै बेबायदिया जानो मोनखो? माब्रै बेबायदि जाबाय थाखो? दिनै आदैनि मोसौ हालिसेल' लांनाय नङा, बै बोसोरफोरनिफ्रायनो माने बिटिआर सान्थि गोरोबथा जानायनिफ्रायनो माने बेबायदि सिखावा सोमजिबाय थादों। गले गले बर'नि गेजेरावसो। बेबो बर'आनो बर'नि बुस्थुखौ खावो ना मा होननांगौ जाखो? ना गुबुन जाथिखौ होननांगौ जाखो? दा बेबायदिनो बर'नि जायगायाव गले गले सिखावा बेबायदि मानसिनि मावना जानाय एबा थाखा फैसा माबा मोनसे बेबायदि नकसान खालामनानै जुदि होबाय थायोब्ला जोङो संसारखौ माबोरै जागोन? माबोरै गथ' गथाय फोरोंलांगोन? ना लोगोफोर, दा भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो गोसो गैया लोगोफोर। आङो भिडिअखौ बे सेकेन्डआव दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारि, जिउ गोलाव जाथों।